Btrinfostudio YouTube channel आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों बेनो जाहैबाय मा नोंथांमोना दासान्दि ससियेल मिडियाआव नुखाबाय जे हरिया पुलिस थानानि सिङाव थानाय सासे बिनानावा गावनि गोसथोनाय सेंग्राखौ मोनैनि फोजोबनानै लानाय आं बे आयदानि सायावनो आं फंनैसो आंनि मोन्दांथिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनानै फैदों मानोना आं बेफोरबायदि बाथ्रा खोनायोबा आं दुखु मोनो कि बै सेंग्राजों बै सिख्लाजों माने बिथोराव मा रिलेशनशिप दङ बेखौथ' मिथिला किन्तु बाथ्राया जाहैबाय मा आं नोंथांमोननि गेजेराव बेखौसो बुंनो नागिरदों आं सिगाङावबो बे आंनि Btrinfostudio चेनेलाव आं भिडिअ बानायखांबाय कि मोजां मोननायजों जुदि गारजालायोबा गावखौ फोजोबना लानांगौ ना लानाङा आं बेनि सायाव भिडिअ बानायबाय मानो होनना बुङोबा जों बेनि सायाव बै जायफोरनाखि लाइमोन माने जायफोरनाखि लाइमोनाव मोजां मोनलायनाय बिसोर माने बे समाव जेबो सानस्लाबनो हाया बुजिस्लाबनो हाया गाव बे खामानिखौ मावबा मा जागोन गावनि लाइफआदि बेसेबां बेसेनथि गोनां बेफोर बाथ्राखौ बिसोरो बारा हमस'नो हाया जायनि फलाव बिसोर दिनै सानस्लाबा हुस्लाबा गावखौ फोजोबनानै लायो बेनिखायनो आं सिगाङावनो बुंखादोंमोन कि नोंसोरो सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राजों रिलेशनशिपआव थायोब्लाबो आं बेनिखायनो सिगाङावनो बुंदों जुदि नोंसोर जुदि रिलेशनशिप थायोब्लाबो बांद्राय सिरियासआव थानो नाङा होनना बुंदों मानोना उन्दै बैसोआव सानस्लाबनो हाया दा दिनै गावनि जिउखौ फोजोबना लाबाय बे बिनानाव इस्टिमा नार्जारिया मा होनदों बसुमतारिया बियो दिनै गावखौ फोजोबनानै लाबाय बिनि दायनिगिरिया सोर जागोन ना गाव जागोन ना बिनि बयफ्रेन्डआ जागोन मिथिनो मोननाय बायदिब्ला बिनि जायनाखि बयफ्रेन्ड बरनि नार्जारिया मा होनदों बियो जे मा गुबुन सोरखौबा गोसो थोफिनबाय दा जुदि बे बाथ्राया सैथोबाथ' बे बरनि नार्जारिखौथ' हमखागोन पुलिसा मानो हमगोन होनना बुङोबा जुदि न'खरनि मानसिया थानायाव जुदि फोरमायहैमारदोंब्ला बे हमजागोन गथ'आ बे बरनि नार्जारिखौ हमगोन पुलिसा आरो जेरा खालामगोन मानो नोंसोरदि बै समाव मोजां मोनलायनायाव हयथ' नोंसोरनि गोबां माखासे लालायनाय फट'फोर दङ आरो नोंसोरो बै इस्टिमाजों बरनिजों माने फन रायलायबाय थायो बिनि गासैबो रेकर्डिंखौ दिनै पुलिसा नागिरगोन नोंसोर मा नांलाया गोसो थोलायनाय समाव बेवहाय बिसोरो हमगोन आरो दा बरनि नार्जारिया फासिनो हागौ आं बेखौसो बुंनो नागिरदों मोजां मोननाया गारजाबानो थैनांगौ बे नङा फंबाय आरो बिनानावमोन एसे गावखौ बुजिना जा जोंनि बे जिउआ जों खेबसेल' जोनोम जायो आरो जोङो जुलि जायो खेबसेल' थैयो मानसिया दा बे समाव आं सिगाङावनो होनखादों मोजां मोनब्लाबो जोङो मा बै हिन्जाव माहारिफ्रा एबा नोंसोरो गावनि देहाखौ गुबुननो गथायनो नाङा दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बिदि बांसिन सोलिनो नागिरो हयथ' जानो हागौ बिदिनि थाखायबो हयथ' नट दाजाथों आरो नट दाउट आं बुंदों नट दाउट जेनेबा दा बिसोर बरनि आरो इस्टिमानि गेजेराव हयथ' बेफोरबायदि जानो हागौ जायनिखौ जोंनि इस्टिमा नार्जारिया लाजिबाय बिदिबाथ' आंथ' बिदि जाबाय आरो बे आंखौ लाला गुबुन सिख्लाखौसो लासिगोन बा आं मा थाबावनो गथिखे आं थैनाया साबसिन हयथ' जानो हागौ बिदि साननानै बियो माने गावखौ फोजोबनानै लाबाय थ' बिराद बियो दुखु गोनां आरो आङो ओंखायनो बुंदों बुहुलाव जाफ्लांबाय इस्टिमा नार्जारिया जों बिनि जिउखौ जोङो दा गाबबाबो मोनखाला किन्तु बिनि आन्दोआव मा दङ बेखौ दायनि माने पुलिसासो हमसिगोन आरो बरनि नार्जारिया निश्चय हमजागोन बियो बिनि सायाव जेरा खालामगोन जुदि दाया जुदि नंमारगौबा बाव हमजागोन दा बाथ्राया जाहैबाय मा बेखौसो बुंनो नागिरदों जायफोर दा गोबां रिलेशनशिपआव दंबावो जे सेंग्रा सिख्लाफोरखौथ' नों फ्राय 100आव 99%आनो गासिबाबो माने रिलेशनशिपआव दंखायो बयहाबो गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्ड दंखायो थिगै किन्तु बांद्राय गोथौवै थांनो होनना बुंदों आङो आरो बांद्राय नोंसोरो बेफोरबायदि जे खामानिया समाजनि बेरेखा जाय खामानिखौ समाजा मावनो बादा होदों जाय खामानिखौ समाजा मावहोआ हाबा जायाबा मावनो मोना बेफोरबायदि खामानिखौ मावनानै दाला नङाबा नोंसोरबो जिउआ मालाबा आसखान्दा खालामना लाफ्लांगोन गावखौनो गाव मानोना जों बिनि सायाव जों बुजिनांगौ दङ जिउआ जोंना बेसेनथि दङ नै इसोरा जोंखौ ओरैनो जोनोम हराखै इसोरा जोंखौ ओरैनो मा जोनोम हरा जोंहा बाहाय मोनसे थांखि दं उद्देश्य दं आरो बे उद्देश्यखौ जों फुलफिल खालामनांगोन बेनिखायनो
नोंसोर गाव गावनि जिउखौ गेलेजाग्रा दासान नोंसिनि गोसो थोलायनायासो गेलेजानाय नोंसिनि नाबालाव बैसोआव नोंसोर दिनै गोसो थोलायनानै जेरै नोंसोरो गावनि जिउखौ फोजोबनो लानायासो बिसोर बिराद गिदिर फाब बियो गावखौ फोजोबनानै लानाया सबसे देरसिन फाब मिथिबायना भुलावबो बे खामानिखौ दा मावो आरो नोंसिनि गोसो थोलायनाया सेंग्रा सिख्ला समाव सोर गोसो थोलायो सोर गोसो थोलाया बयबो गोसो थोलायो आरो गोसो थोलायो खिन्थु नोंसोरनि गावखौ सामलायनो रोंदिया गावनि गोसोखौ बुजिनो रोंदिया नोंसोरो गुबुननिबो मोजां माखासे बिबुंथिफोरखौ खोनासङा गेदेर मानसिफोरनि बुंनायखौ खोनासङा बिमा बिफानि बुंनाय बाथ्राखौ मोजां खोनासङा समाजाव गेदेर बुंनाय मानसिफोरनि बाथ्राखौ खोनासङा नों सोलोङा गुबुननिखौ नायनानै जायनि खाव जे नोंसोरो सानब्रेनोसै गाज्रि खामानि मावब्रेनोसै नङै खामानिखौ मावना लानोसै दा बेयावनो आसु खानाय नोंसोर गावखौ फोजोबना लानोसै बेनिखायनो आं बुंगोन अननानै बिनानावमोन फंबायमोन बुहुलाव बेफोरबायदि खामानिखौ दा माव आरो जुदि नोंहा जुदि ब्रेकआप जायोब्ला आं सिगाङावबो होनदों नोंहा खाफाल गेवबाय होनना साननानै ला नोंहा जुदि सोरजोंबा रिलेसनशिपआव थानानै जुदि ब्रेकआप जादोंबा खाफाल गोनां साननानै ला मानोना जरा जुलि जानायाबो खाफालनिबो बाथ्रा थायो खाफाल गैद्रायै होनबा बुंबा जानाय नङा माने खाफालबो थायो मानसिनो एसे खाफालबो नांदेरगौ नङाबा नों बबेबा मोनसेखौ हास्थायोबा मोनथारनांगौ बेथ' नङाना जों सोरबा हिन्जावखौ बिराद हास्थायो नों लानो लुबैबाथ' नों मोननाय नङाना मानोना बेनि नों लिरनाय गैया दा बेनिखायनो जों बेफोरनि गासै बाथ्राखौ जों बुजिनांगौ आरो नंद्राया होनबाबो जानाय नङा नंगौ माखासे बाथ्राया सैथो ओंखायनो जों थार बाथ्राखौ जों मिथिनांगोन आं ओंखायनो बिनि आयदानि सायाव आं नोंथांमोनजों बे बाथ्राखौनो शेयार खालामबाय खुनु जोङो गोसोथोनाय गारजाब्लाबो जों थैनो नाङा गावनि जिउखौ फोजोबनानै दाला गावनि जिउआव बेसेनथि दङ नोंसोर जेब्ला खेबसे सानथार 100बार सान थैनो थैया बेखौ सान मानोना नोंहा जुदि बे गारजादोंबा बेनिफ्राय साबसिन हामसिन नोङो बयफ्रेन्ड मोनगोन आरो हौवाबा नों साबसिन हामसिन गार्लफ्रेन्ड मोनगोन नो टेनसन आं बुंखाबाय मानोना सानै साथाम ओरै गारग्रा मानसिया बेना बेमारा थिग नंखाया ओंखायनो बे नोंखौ गारदों ओंखायनो नोङो बेखौ गाहाम साननानैसो लानांगौ आङो बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बुंदों दिनै नोंथांमोना गाज्रि मोनो ना मोजां मोनो आं मिथिया खिन्थु आङो बिराद दुखु मोनो बेबायदि बर' माने थैनाय खोनायोबा गोसोथोनानै थैनाय मानिबा थैनाय खोनायो आं बिराद दुखु मोनो आरोना मानो थैनांगौ जेन'बा मानो थैनांगौ एसेबाबो सार आं बेखौनो खावलायबाय अननानै